दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जेराव जेराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद माने मोनहानाय जायगासिम जोङो हाबाफारि लानायनि थांखि बायदि दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो चिरां जिल्ला एबसुनि मावखुलियाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जे जोनोम सान बे जोनोम सानखौ फालिनाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों महात्मा गान्धी माहारिनि बिफा जे अहिंसा जे मुलुगनां अहिंसा सान जे फालिनाय जायो बे हाबाफारिखौ जोंबो दिनै फालिनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै गासै मुलुगनाङै सुबुंफोरनो जोङो गाहाम हामलायनाय जोङो बावहरदों, जोङो मोजां मोननाय जोङो बावहरदों आरो मुलुगाव गोजोना जेब्लायबो जोरनानै थाथों जोङो बेखौ मिजिंथिदों आरो गोजोननि थाखाय मुलुगनि साफ्रोमबो मानसिफोरा खामानि मावनो हाथों बेखौ जोङो मिजिंथिदों। लोगोसे जोङो दिनै नैबे सानाव माहारिनि बिफा महात्मा गान्धी जाय बिथांखौ जोङो दिनै मुलुगनाङैनो सिबियो, मुलुगनाङैनो जोङो मानियो, बिथांनि जिखिनि सान्थौ आरो सानस्रिखौ मुलुगनाङैनो दिनै मानियो। बिथांनि बे जयन्ती बे मोनसे दिबसाव जोङो बिथांखौ जोङो मान बावदों, जोङो खुलुमदों, जोङो सिबिदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे साननि सिगांनिफ्राय बे सानखौ जोङो फालिबोबाय थादों। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माने नेसनेलिस्ट माने डेम'क्रेटिक मोनसे ससियेलिज्म मोनसे मोन्थोरजों खामानि मावग्रा बियो मोनसे आफाद। बेनि थाखाय जोंबो डेम'क्रेसिखौ जोंबो मान होयो, जोंबो नन भायलेन्सखौ जोंबो मान होयो आरो जोंबो लुबैयो आरो गोजोननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो खामानि मावो। महात्मा गान्धी माहारिनि बिफा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो मान होयो, जोङो खुलुमो आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिभ एन्ड लेट लिभ दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि डेम'क्रेटिक मोनसे ससियेलिज्म बा नेसनेलिस्ट डेम'क्रेटिक मोनसे ससियेलिज्मनि मोनसे आयदाखौ लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आर्म्स एन्ड भायलेन्स फ्रि ससाइटिनि मोनसे मिशनखौबो लानानै दिनै जोंनि ओनसोलाव हाथियार गैयै समाज बा गोजोन गायसननायनि बाथ्रा नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। दा बेनि थाखायनो माखासे गोबांथार नोजोर आरो थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जायगा जायगा बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ लानायनि गेजेरजों गोजोननि मोनसे मेसेज बेखौ जोङो बोरै होनो हायो बा खौसेथिनि हाबाफारि बेखौ जोङो बोरै जागायनो हायो आरो नन भायलेन्सनि जिखिनि बाथ्रा बेखौ जोङो बोरै गोसारहोनो हायो बे बाथ्राखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। भारतआ दिनै उदां जादों, जे गोबां रोखोमै आन्दलन जादोंमोनब्लाबो महात्मा गान्धीनि जिखिनि मोनसे लामा दिन्थिनायनि जिखिनि आन्दलन बियो दिनै मोनसे रायखांजाथाव जानानै थाफैबाय थाबाय, जे बाथ्राखौ दिनै मुलुगनि गुबुन गुबुन हादरफोराबो दिनै मानिनानै लाफैदों आरो दिनै मुलुगाव माखासे गादबजानाय, माखासे नासयजानाय हारिफोर बा हादरफोर दंबावो होनोब्ला दिनै महात्मा गान्धी माहारिनि बिफा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजोंनो आगान सुरनानै बा दावबायनानै गावनि हादर आरो गावनि हारिखौ उदां खालामनायनि बाथ्राफोरखौ दिनै सानदों। दा बेखायनो जोंबो हारि हिसाबै बबेबा बिथिङाव जोङो उदां जाजोबनो हायाखै बा अबेबा बिथिङाव जोंनो उदांखौ नांगौ। बेनि थाखाय हारिनि जौगानाय आरो हारिनि थामोनथा बेफोरखौ मोनफुंलांनांगौनि थाखाय महात्मा गान्धीनि जिखिनि मोन्थोर उपेन्द्रनाथ ब्रह्म माने बर'नि बिफा बड'फा जे लिभ एन्ड लेट लिभ बिथांनि मोन्थोरखौ सिङाव दोननानै आरो बर' हारिनिनो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सान्थौ सानस्रिखौ आरो माहारियारिबादखौ सिङाव दोननानै बर' हारिनि जौगानाय थामोनथा रैखाथिनि बाथ्राखौ जोंबो मावनो नाजाबाय थादों आरो बेनि थाखाय साफ्रोमबो बर' माहारिया जेन सांग्रां जायो, जोङो बेखिनि बाथ्राखौ नोजोर आरो थांखिखौनो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों।